Good morning लोगोफोर हेलो गाइस खुलुमबाय आंनि चेनेलाव आरोबाव फिन खेबसे बरायनाय बावहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोनाबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं आरोखि हाबा जाहैनो नागिरदों जोङो गाइसमोन दा देलायखांबाय नै थांसिगोन सोर सोर थांगोन आं हारसिंल' नङा गारि गंसे थाङो जोङो नै आलासि जाहैग्राफ्रा बिनानाव ओमफ्राय नै बिजायं फिसा ओरै नै बे नानि प्रिमि आब' बिनानि फिसाजो नैबे आंनि फिसाजो नैबे थाङा बिनानावसो बेयो ओमफ्राय नै आइ बिजामादैया नुहैयोथ' नोंना नायो मारै दं होन मारै दङ साबसक्राइब खालामना हो चेनेलखौ होनाय होनो साबसक्राइब खालामना हो जारौनि चेनेलखौ नुदोब्रा सानसुलिनिखौ होनदो दे बावलायलांबाय आरो रोङानो होनफेरा नालाय दे रोङा गासिदा खिबाव गाखोना उनाव गाखोना लोगो सक लोगोफोर दा थांसिगोन जोङो ना गारि गाखोनानै सोलौ जों बहा थांगोन हाबासो जाहैनो नागिरदों जों हाबा मा जायगा मा होनोमोनलाय मादैमोननि गामिया बसखाथायाव दे नुट हाय नुदागै दे लोगोफोर जोंना गारिखौ बेनिखौल' लाङो बे आगैनिखौल' लाङो जों अबाव थांबाथाय नै बे आगैबो थांगोन हाय नुदोरा दे हाय जेबो बुंहरा ओमफ्राय लाजियोलै बिसोरो गथ'फ्रा गाखोबाय गाइसमोन हाबा जाहैसिगोन दा लोगोफोर बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै ना मा होनो थुदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै सोलो गिफ्ट लानो नागिरदों गिफ्ट दखानाव माबायदि गिफ्ट मोनो फिसा होनदों नै आइ र' गिफ्ट लायनो ने पसन जादोंमोन एखे लेभेलखौनो जोङो गाइसमोन एल कम्पानि बेयावनो लाबाय थाखायो जोङो बुंदो दामा लाबाय फाइनालि गाइस जों लाबायानो नै पिकनिक खालामगासिनो जिखुनु हक ने एखेथ' लाबाय दा बानायगासिनो kandisin lagi babu kini mari sih hah ada pandai nih kan alang jalan kota kau na bisa nani menceng mencelap karya udah habis selesai sampai bazar
फैबाय थाखायो आंजों भिडिअ नायलांबाय थादोंना गाइसमोन थाव सोफैदों थाव गोलैयो सोदों थाव दा फैजोब्बाय नै मालाय खानाय बोनानै खाख्लोबदोंसो ओइ सोलाय लोगो मोनफैजोब्बाय दा हरसो जाबाय बाम जालायनाय जाबाय दा गाइसमोन नै गथ'फ्रा बहा बाम जालायबाय ओइ नै बेवाया जोंनिया गेन्द्रा साला खिबुआव गाखोनांबाय उफाय गैया गावना गारिया दोनबोबाय बियो ज' थांनो लुगैनानै दा नायलांबाय थादो बेदर जानायखौबो गाइसमोन बाम जाजोबनाय 마우시니죠 캡